बैसागुनि जय जय पश्चिम बंग जोंनि बर' फिसा फिसौफोरनि जय गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो बेयावनो लोगोसे दिनैनि जोंनि नैबे बयनिबो गनायजाथाव मानिजाथाव एबा जोंनि रंजालि बैसागु फोरबो बर'नि नागारनो हायै मोनसे फोरबो बे फोरबोखौ दिनैहाय गिबि खेबनि थाखाय जोंनि सोनाब बंगआवहाय सानजा सातालि होननायनि कृषि मित्तलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थांगासिनो दं। दा बे हाबाफारियावहाय गिबि हाबाफारि दङ जोंहा जोंनि गोजोननि फिरफिला बिरहोनाय। बे गोजोननि फिरफिलाखौ बिरहोनो आंखौहाय बे गौथुमनि एबा खुंफुं आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बिथोन होनाय बायदियै आं हाबाफारिखौ लानो आवगायदों। दा गिबियावनो बेयावनो जोंनि सारियाव नुजानो हानाय जोंनि मानगोनां मानिजाथाव फुजिजाथाव बिथां रमेश सुब्बा जाय हिस्टरिकेल राइटार बे जारिमिनारि राइटार बिथांखौ आं गिबियावनो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। बेजों लोगोसे बेयावहाय जोंनाव नुजाथियाव बे हाबाफारियाव लोगो लानो हाबावदों आं खोनानाय बायदियै महेश चन्द्र नार्जिनारि बिथाङानो जाहैबाय जोंनि वेस्ट बेंगलनि बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि आरो बेजोंनो लोगोसे बे हाबाफारियाव नुजानो हाबावदों जोंनि अनिल कुमार सैब्य जोंनि नैबे बर' मेस समाज वेस्ट बेंगलनि बिथाङाबो आफादगिरि। बेजोंनो लोगोसे बे हाबाफारियाव नुजानो हाबावदों जोंनि प्रभास नार्जिनारि बिथाङा जाहैबाय आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट बर' मेस समाज आफादनि आफादगिरि। बेजोंनो लोगोसे बाव नुजाबायनो हाबावदों जोंनिनो आसामनि एबा जोंनि बिटिआरनि फ्राय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां दुलाराय बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि बिनोदर बसुमतारी। बेजोंनो लोगोसे बिथांनिनो फैफानो हानाय मानगोनां अनजलि बसुमतारी जाय जोंनि साहित्य एकाडेमि एवार्डि बिथांनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। बेजों लोगोसे बेयावनो नुजाफैबावनो हाबावदों अरुण ब्रह्म जाय बिथाङा बर' मेस समाज आफादनि आगुनि आफादगिरिमोन आरो बेजोंनो लोगोसे आरोबाव नुजाफैबावनो हाबावदों पंकज इस्लारि बिथाङा जाहैबाय ट्राइबेल राइट्स प्रटेक्शन एस'सिएशननि आफादगिरि आरो बेजोंनो लोगोसे बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनिफ्राय आरोबाव नुजाफैबावनो हाबावदों सासे मानगोनां प्रदीप कुमार ब्रह्म जाय बिथाङा रिटायार्ड एसपि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनायजों लोगोसे आरो बे हाबाफारियावनो जोंजोंहाय सारियाव गसंफानानै जोंनि गोजोननि फिरफिलाखौ बिरहोनायाव जोंखौहाय जाफुंसारहोनो गसंनाय गासै गौथुमनि एबा गासै आफादनि जोंनि बर' माहारियारि आफादनि मानगोनां आफादगिरि जोंनि नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन। दा गिबि खेबनि थाखाय जोंनि नैबे फोरबोखौ खुंनायनि सिगां जोङो गोजोननि फिरफिलाखौ बिरहोगोन। दा बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय बे हालामनिनो मानगोनां बयनिबो सिबिजाथाव मानगोनां रमेश सुब्बा जाय जारिमिनारि लिरगिरि बिथांखौहाय जोंनि माननि फिरफिलाखौ एबा गोजोननि फिरफिलाखौ गोथार रंजालि बैसागु फोरबोनि लोब्बा लाखिनानै बिरहोनो थाखाय आङो गंग्लायै खावलायबाय। बिथांखौहाय हेफाजाब होनो थाखाय जोंनि मानगोनां बिनय नार्जिनारि बिथांखौ आङो हेफाजाब होनो थाखाय आं खावलायफाबाय। रंजालि बैसागुनि जय जय पश्चिम बंग राज्योनि बर' फिसा फिसौफोरनि जय। रोजा रोजा साबायखर थाबाय बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय मानगोनां रमेश सुब्बानिसिम आरो बेजोंनो लोगोसे आरो जोंनि नैबे गोजोननि फिरफिला बिरहोनायनि साखाथियावनो गसंनानै जोंनि नैबे सोनाब बंगआवहाय जोंनि बर' माहारिनि थाखाय जुजिनानै रावनि थाखाय एबा समाजनि थाखाय एबा हारिनि थाखाय जुजिनानै जिउ बांलांनाय मुंख्लं बिथांमोननि मुङै दसे सम जोङो इसोराव आर'ज गाबनो थाखाय आं गंग्लायै बयखौबो खावलायबाय। जागायबाय।